हेलो नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबो बरायहरनाय थाबाय। दा नोंथांमोनाहाय मिथिखाबाय जानो हागौ आं मानि हिसाबै भिडिअखौ लाबोदों। नोंथांमोननि सिगां मोनसे बिग आपडेट होनो थांगासिनो दं आरोखि। दा नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायजोबब्लासो बुजिगोन आरोखि, नायजोबथार अब्लासो बुजिगोन नोंथांमोनाहाय। बे जे दाख्लि बावैसो जे गोदानै जे नेशनेल पार्क हिसाबै गनायजानाय जे 15 आगस्टआवहाय जे गनायजानाय सिकनाझार नेशनेल पार्क हिसाबै जे गनायजानाय, बेवहाय जे आइलिगेल आरो इनक्रोचमेन्ट जे हाग्रा दंफां लाइफां दानफायनाय बे सोलिगासिनो दङ। जे मोनसे भिडिअ फुटेज जे बेहाय भाइरेल जादोंमोन सिगां। दा बेनि बेलायावहाय नोंथांमोन जे मोनसे एसामिस निउस मिडियायाव जे जों नुनो मोन्दों, दा बे भिडिअखौहाय आङो सिगां बानायखादोंमोन। दा लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन आङो, नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय। आं बिनि भिडिअखौ सिगाङाव बानायखादोंमोन। दा बे भिडिअनि गेजेरजों जोंनिनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा हाग्रा बिफाननि EM फेरेंगा, जे बिथांनि गुबै मुङा जे नोंथांमोना मिथिखायो, जे रन्जित बसुमतारी, जे बिथाङाहाय माखासे खौरांगिरिनि सिगाङावहाय जे मोनसे भिडिअ भाइरेल जानाय, जे एसामिस मिडिया बे खौरांगिरिफोराहाय जे बिथांखौहाय जे माबायदियै निउस मिडियायाव जे नेगेटिभ भाबै जे खौरांगिरियाव जे हगारदों, दा बिनि बादै बिथाङा फंनैसो बाथ्रा बुंदों आरोखि, बेसेन गोनां मोनसे खोथा फोरमायनो सानबावदों नोंथांमोननि सिगाङाव। जे बिथाङा जे बुंदों जे आइलिगेल इनक्रोचमेन्ट जानानै थांबाय, जे हाग्रा दंफां लाइफां बिफां लाइफांफोरखौ जे दानफायबाय, बे दानफायनायाव जे नेशनेल पार्क, बे सिकनाझार नेशनेल पार्क हिसाबै जे गनायजानाय डिक्लेयार होजानायाव जे आइलिगेलै दानफायनाय, बेवहाय जेब्लायबो थानो होआ। आरो जायफोरा जे हा गैजाया, दुखुथिया गोरिब न'खरनि, दा बिसोरखौबो जा बेवहाय दोना आरोखि। दा बिसोरखौ दोनगोन दा नेशनेल पार्कनि बायरायावहाय। दा नेशनेल पार्कआवहाय खुनु दिन जेबो कमप्रमाइस गैया आरोखि। नेशनेल पार्क हिसाबै गनायजानाय बे नेशनेल पार्कैनो थागोन। जा बेवहाय रावखौबो दोननाय गैया। दा सिदा खोथा बुंदों आरोखि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारीया। दा दोननांगौब्ला जे गोरिब दुखुथिया जायहा जे हा गैथारा, बिसोरखौहाय जे नेशनेल पार्कनि बायरायाव दोननाय जागोन आरोखि। दा बे खोथाखौ स्पष्ट भाबै बिथाङा बुंदों आरोखि। दा जिखुनु नोंथांमोनाहाय जे सासे रिपर्टारा जे एसामिस निउस मिडियायावहाय माबायदियै जे फेरेंगाखौहाय जे मुं सोंखारिनानै बुंनाय, जे बिनि सायाव फिनजाथाय होदों जे फेरेंगा साराबो, जे नोंथांमोनहा बेखौ खोनासंग्रोनानै लानानै बुजिदो आरोखि। बे नेशनेल पार्कनि सिङावदि गोदानै इनक्रोच खालामनो होगासिनो दङ, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बे दुलाराय बर' हारि आरो BTC ओनसोलाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीनिनो खहा बियो। सोरबा प्रमद बर' बिथाङा शिफ जादों होननानै बिथांनि एगेन्स्टै थांनानै, सोरबा फेरेंगानि एगेन्स्टै थांनानै खामानि मावनाय माने हारिनि बेरेखायै खामानि मावनाय। बेवहाय बेहाबो जायहा थुनज्लायदों, जायहा मावहोदों, बेहाबो खहा दं। दुलाराय समाजानो खहा दं, दुलाराय हारियानो खहा दं। आंनाव प्रमान दं आंनाव। बिसोरो जेरै राजखान्थि गेलेदों, जोङो खिन्थु हारिखौ लानानै राजखान्थि गेलेया। बै राजखान्थिगिरिफोरनि सायावसो जों राजखान्थि गेलेगोन। गोबां प्रमान दं जायनि जाहोनाव आंथ' बुङो, अपजिसननि मानसिफ्रा दिनै हादानावहाय मानसि थरनानै हाग्रा हाजिरा हादान होनानै बेवहाय गय गायहैनाय, माबा माबि गायहैनाय, जोंनाव फोरमान जथेस्थ' दं। बैसोरखौ हमनायनि बेब'स्था लागोन नामा सार? जोङो मोननै लामा दं। स्टिक एन्ड केरट पलिसि होनो। जों स्टिक गोनां जायोबा बाहायगोन, खिन्थु दा जों केरट पलिसि एडप्ट खालामगासिनो दङ। अननायानो गुबै मोन्थोर। अननायजोंनो गासिबो समस्याखौ समाधान खालामनो हायो। बे अननायजोंनो जोङो समस्याखौ समाधान खालामनो नाजाग्रोदों। सार बाय जिखिनि हाग्रा दानस्रांनायाव माखासे राजखान्थि सोलिबाय थायो। दा राजखान्थिखौ गेलेयाल'सिनो नोंथाङा सरकारनि जानानै रैखानि थाखाय मा मेसेज होनो सानगोन, जेरै सरकारनि जानानै? राजखान्थिखौ गेलेयालासिनोथ' हारिखौ बासायनो थाखायनोथ' जोंनि सरकारा मोननै नेसनेल पार्क बानायदों आरो मोनसे वाइल्ड लाइफ सेन्सुरि बानायनो थांगासिनो दंबावो। बेवहाय राजखान्थिगिरिफ्रा राजखान्थि खालामनायासो गेदेर खोन्था। जोंनि सरकाराथ' राजखान्थि खालामाखै, हारिखौ बासायनोसो जोङो दिनै दादों नेसनेल पार्कखौ। बिथांमोना हा गोनांबो होननाय खोनादों। 96% हा दं। 4% बे 10% मानसियानो हा गैया। बे 10% हा गैयै मानसिनो जों हा होनो हाया नामा? जोंनि हाखौ फानै फानै मानसिफ्रा दावखोगासिनो दङ। जों बर'लेण्ड सिमनायावहाय बर'लेण्डनि हा, बर'फ्रा गावनि हाखौ फाननानै दावखोदों। दा बेफोरबायदि हायाव जोङो थांफिननानै रायजो जानांगौ आरो बे बेब'स्थाखौथ' जोंनि सरकारानो लागासिनो दंखायो।
खिन्थु राजखान्थिनि थुनज्लायनायाव गावनि जिउखौथ' बरबाद खालामबाय बानायबाय हाग्रा दानै दानै गावसोरनि फिसा फिसौ जोलैफोरखौबो इयुन जोलैफोरखौबो धंस' खालामनो थांगासिनो दं जोंनि हारिया जायनि जाहोनाव बर'फोरनि सोलोंथाइनि मानदान्दाया गाहाय आं मोनसे खोन्था दाखालि मा होनो निउस 24 ना मा हारसा पाबाव रज'नाय मा निउस पेपारथाय बियो निउसथाय आं मिथिया बे निउसआ आंखौ होदों बावहाय बियो मा होनदों बिसोरो निउसआ मा खालामदों बे लासिं सिं बार्ता नंखायनोथ' आं दहाय बुंदों गोमो माने मा होनो सांबादिक होननानै जाय मानसिया राजखान्थि गेलेनो थाखाय सांबादिकता खालामदों सांबादिकनि केरेक्टार्सआ मा बिनि मावनांगौ खामानिफ्रा मा बेखौ मिथियालासेनो जुदि हारिखौ फोजोबस्रांनायनि थाखाय खामानि मावो बिदिखौ जोङो गोमो राजखान्थि मा होनो सांबादिक होननानै बुङो गतिके गोमो खौरांगिरिनिख्रुइ गाज्रिसिन खौरांगिरि गाज्रिसिन जोलैनि हांगार प्रिथिबियाव गैया जाय खौरांगिरिया गोमो खौरांगिरि हिसाबै खामानि मावगोन बेयो बयनिख्रुइ देरसिन जोलैनि हांगार सिफायखांनाय जिखिनि हाग्रा थानाय बेखौ लांना दोननाय बेखौ मा खालामनो सानदों नोंथांनि जि नेसनेल पार्क बे नेसनेल पार्कआनो खालामफिननो साननायनि खोन्थायानो गैया नेसनेल पार्कआ नेसनेल पार्क हिसाबैनो थागोन गतिके नेसनेल पार्कनि बाहेरायावहाय जाय रायजो एसे सिगाङावनो माखासे जिखिनि लांना दोननाय बेखौ राननानै होगोन बेनि खेथ्रआव नङा बेथ' नेसनेल पार्कनो नङा नेसनेल पार्कनि बाहेरायावसो जों दोनगोन नेसनेल पार्कआ मोननै दङ हार्डक'र आरो बापार जन आरो हार्डक'र जन बे मोननै जनखौ राननानै जोङो समाज गायसननायनि बेब'स्थाखौ लानो नागिरदों सिबायफ्रा बोरै बुजिनो लेखा गोरों राजखान्थिगिरिफ्रानो जुदि थुलुंगायोब्ला लेखा गोरों राजखान्थिगिरिफ्रा गाव गावनि फिसाखौ दिल्ली मुम्बाइआव फोरोंहरदों मोजां इनस्टिटिउसनाव एडमिसन लाहोदों जोंहा आरो जेबो साननो रोङै लेखा रोङै मानसिफ्रा हाग्रा बंग्रायाव गावनि फिसाफोरखौ बरबाद खालामनायनि गेजेरजों गावनि जिउखौबो बरबाद खालामगासिनो दङ गतिके बिसोरखौ जों दुसिनानै लाब गैया